आफादनि जे मिशन रेस्किउ आरो रेस्ट'र बे मिशनाव जोङो कार्बिआंलं जिल्लायाव बाहागो लादों जोबोद मोजां नांदों बाहाय जिखिनि जोङो परिबेसखौ नुबाय जों जोबोद माने दुखु नांदों जायखिजाया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिखिनि थांखि लानानै 200 न'खरखौ जेनेबा फोसाबनानै थांखि लादों बाहाय जथेस्थ' मोनसे माने खौसेथिनि मोनसे नेरसोनखौनो बुंनांगोन आरो लोगोसे सुबुंथिनि माने जिखिनि साननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बेरखांदों। नोंथांना मा जिल्लानि? आं कार्बिआंलं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिशन हम रेस्किउ आरो रेस्ट'र अपारेशनाव जोंबो बाक्सा जिल्लानिफ्राय गासै 10 जन बाहागो लाफैदों आरो गासै जोङो 150सो भलन्टियार्स जोंनि मावथि लोगोफ्रा भलन्टियार्स हिसाबै नैबे जे मोनसे समाजनि नामघर दा बेखौ जोङो क्लिन खालामदो बेनि जिखिनि हाब्रु दङ बे हाब्रुफोरखौ फ्राय जोङो बहनजोबनो हाबाय आरो खोब गोजोननाय मोन्दों बे टीम स्पिरिटखौ लानानै जों खामानि मावनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि जोङो नैबे दैबानायाव गोबांथार दिनै सुबुङा दिनै खहा जानो गोनां जादों आरो बेबायदि धोरोम अनुष्ठान दिनै न'फोराव जिबायदि हाब्रुफोरा हाबनानै जि मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाया जादों दा बेखौ जोंबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुखु फोरमायदों आरो बेवहाय बे मिशनाव फैनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों जों जि एसे हायो जोंनि केपासिटिनि फारसेनिफ्राय जों खामानिखौ मावनो नाजादों आरो बेवहाय गासै 150सो जोंनि मावथि लोगोफोरा दिनै सप्तासे बेवहाय जों खामानि मावगोन आरो सप्तासेयाव जेसेबां हायो जों बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जोङो ज' दंफैयो।